हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे डिबिस ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाग्रोबाय आरोना आंहा टिउसन रुमनिफ्रायसो नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय जियानो जा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो मादि मोनो लास्टाव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो दिनैनि भिडिअखौहाय आरो आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो नामा जोङो दायो थांनो ओंखारलायबाय आरोना डिउटियावहाय ओमफ्राय दिनै आङो टाउनावबो थांनांगौ जानो हागौ ओंखायनो आङो एसे मोजां साफा ड्रेस गानबाय आरो नङाबा दखानाव थांनायाथ' लेथ्रा जाबाय थायो नालाय ओंखायनो मोनसे मोननै ड्रेसखौनो गानलांबाय थानाय जायो आरो ओमफ्राय जियानो जा दिनै नोंसा गुमैया थांनाय जायोना आं थांनाय जायो मिन्थिया माने रेक बानायनो थाखाय माबाबो नांगौ आरो प्लाइबर्डबो नांगौ ओमफ्राय जुदि प्लाइबर्डखौ दिनै लाबोनाय जायो नोंसिना गुमैया थांगोन आरो टाउनाव ओमफ्राय जुदि लाबोनाय जाया होमबाना आं थांनाय जासिगोन आरो टमटमजोंसो थाङो नालाय आंहा स्कुटि बायनो हानाय फैसा जाथ'वाखै दायो ओमफ्राय उनावहाय लासै लासैनो इउटुबनि फैसा मोनबा बायनोसै आरो नोंसिना गुमैया दा फैगासिनो जोङो थांबाय थानोसै दे लोगोफोर नायबाय थादो जोंना न'खौ नै गालांलायबाय ओरैनो खालि रावबो गैया माथो खालामनो ना बयबो गावबा गाव डिउटियावनोसै आरो आङो गेटसिम थाबायनानै फैग्रोबाय नोंसिना गुमैया फैगासिनो आं एसे फुंदोंना लोगोफोरनो मोखाङा आरो गिदिर जाफिनहांलायबायसो अपारेसन जायैनि सिगां आङो जि फुंदोंमोन अपारेसन जाखांनानै एसे हामबाय ओमफ्राय नै दायो अपारेसन आरो फुंफिनलायबाय थांबाय थानोसै नै लोगोफोर दायो आङो टाउनाव थांनो ओंखारबाय आरो मा होनो नोंसिना गुमैया थांनो सोलाबलानो एसे गुमैया थांबा एसे प्रब्लेम जायो नालाय ओमफ्राय आङो थांनोसै आरो दायो प्लाइबर्डबो मेडिसिनबो लाबोनांगौ एसे प्रिमियाम पइन्टआवबो थांनांगौ आरो प्रिमियाम होनोबो माने एलआइसियाव आरोना एलआइसि अफिसावहाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै टमटम मोनसे रिजार्भ लादों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैयो खनसे लायनायावथ' टमटमानो पामचार जाखादोंमोन मेडिसिन लायनो थांनायावहाय जियानो जा दायो थांनो ओंखारबाय नै सानैसो मोजां ज्रोम जानानै थांनोसै जे मात्र जोङो टाउनाव थांनो थाखाय टमटमाव गाखोनानै ओंखारबोदोंल'सोमोन आरो दखाननिफ्राय नै ट्रेन फैनायनि थाखायनो माने गेट बन्द जाबाय नालाय ओमफ्राय दायो जोङो दसे नेथ'गासिनो आरोना लोगोफोर नैबे जाबाय 10:30नि ट्रेन जोंना बेलसेयाव 10:30आव मोनफैयो आरो खिन्थु लाखिया बियो इन्टारसिटि जानासो फैयो नालाय दायो जोङो थांफिननोसैलाय आरो नै टमटमावनो दंगासिनो आङो दाबो थांगासिनो आं हारसिंसो नालाय रिजार्भ लादों माने प्लाइबर्डबो लाबोनांगौखाय बिनि थाखायनो ओमफ्राय नैथिंजाय टाउन मोनहां जाबाय आरोना नै बिथिंजाय लोगोफोर टाउन मोनखांनानै आङो मा होनो बिट नायदों आरोना बेवहाय रेकआव होनो थाखाय बेखौ डिजाइननि थायो आरोना नै बेफोरो आं बेफोरखौ पसन्द जायासै आरोना माने कालारखौ एसे कालारफुलबासो मोजां मोनो नालाय ओमफ्राय आङो सानबाय फार्मासियावथ' एसे ग्रिन कालारनिबासो मोजां मोनगोन ओंखायनो सान मेकारफोरखौबो सब ग्रिन कालारसो लागायजोबगोन नालाय ओंखायनो आङो एसे बे आंनि उनथिं थानाय ग्रिन कालारखौ लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आङो नेगासिनो प्लाइबर्डआ माने बेलेग गुदामावसो दङ नालाय ओमफ्राय प्लाइबर्डखौ बिसोरो लायनो थांदों आरो जि फंबाया आंजों टमटमाव फैफादोंमोन बे आरो दखानिफोरा माने कर्मचारि थायोना बिसोरो लायनो थांदों आरो दायो बेलेगाव ओमफ्राय आङो नै जिरायनानै नेगासिनो बिथिंजाय आरो जिराय बिराद गरमबो ना लोगोफोर ओमफ्राय आङो मेडिसिनखौ लाना फैखादों आरोना लोगोफोर नै बिथिंजाय जों लानायाहाय नै बिथिंजाय बेयो जाबाय अमुल्य ग्लास हाउसनिफ्राय लादों आरोना नै बेयोहाय ओमफ्राय बे चित्रलेखानि खाथियावनो आरो बेयो बारा गोजान नङा चित्रलेखानिफ्राय ओमफ्राय नै बिथिंजाय जोंना सब लानाया जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै बिथिंजाय आङो मालफोरखौनो लाजोब्बाय बिथिंजाय सब बे मेडिसिन गोजा आरोना नैबे गासिबो मेडिसिन नै बिथिंजाय बिटखौ लाबाय आरोना नै ग्रिन कालारखौ लाबाय लोगोफोर नै बिथिंजाय आरो फंबाया बेंकआव फैसा दोननो आरोना डिपजिट ओमफ्राय आं जिरायनानै नेगासिनो आरोना लोगोफोर नै बिथिंजाय ओरैबायदि सिनारिखौ मोजां नुबाय आरोना आं लोगोफोर माइ मोनहांनायजों सना कालारनि माने सनालि कालारजों आरोना ग्रिन कालारजों ओरैबायदि बेरफबदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो बेनि गेजेर फैगासिनो आरोना जोमै दाखा मासे मोजां ना लोगोफोर ओमफ्राय जोंनिया जि बागान फैनांगौ आरोना बागानानो बेसेबा गोलाव खालामबाय नै बागानखौनो ससे देखायलायबाय आरोना आं नोंसोरनो लामाखौबो एसे देखायनांगौ नालाय नङाबा मिथिनाय नङानो नै बिथिंजाय जोङो दायो दखान मोनफैबाय दखान मोनफैनानै नाय लोगोफोर माल थिखोगासिनो आरोना
नैबेथिंजाय आंहा मेंनानै गसंखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेथिंजाय मालफोरखौ बिसोरो बोख्लायगासिनो आरो नैबेथिंजाय आरो माबाफोरा प्लाइबर्डफोरा दंबावोसो लासै लासैनो मावबाय थासिगोन आरोना बिसोर नै नोंसिना गुमैमोना मावगासिनो खामानि माने ओरैबायदि बुरजा बुरजा मेडिसिन लाबोखानाय जायो नालाय आरो दिनैथ' एसे खमबावसो गेजेर ससेयाव आं लायनायफोरा माने एफा देखायबाय थानो नै लोगोफोर दायो जोङो टाउननिफ्राय मोनफैबाय ओरैबायदि खस्थ' मालाबो बुरजा जाबाय नालाय लासै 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 फैनो गोनां जाबाय आरो ओमफ्राय दायो गुदाम रुमावहाय मालफोरखौ सोगासिनो बिराद खस्थ' लोगोफोर नोंसिना गुमैया थांबाथ' बांसिन गोबावसो जाबावगौमोन ओंखायनो आं थांबाय आरोना दायो माल खुलिगासिनो नैथिंजाय दखानावथ' ओरैनो रेक दंखायो आरोना लोगोफोरबाबो रेक गोदान बानायबावनो थाखाय प्लाइबर्डखौ लाबोनाय जादों मानो होनोबा माने कार्टन नोंथांमोनाथ' नुखादोंनो आरोना नुखायाखैबाबो रटेसनो देखायगोन आङो कार्टनावसो सब मालफोरा दंजोबो आरोना ओमफ्राय बबे कार्टनाव इमान बुरजा कार्टनाव बबे माला बबेयाव दङ माने बावलायलाङो आरोना गोसोआव थाया ओमफ्राय बिदिनो अर्डार डाबल होनाय जायो आरोना लोगोफोर बेखायनो आङो सानबाय नोंसा गुमैखौबो आं होनबाय आरो रेक बानायनोसै ओमफ्राय दखाननि रेकखौबो एसे गोजौ गोजौ खालामबावनोसै ओंखायनो जोङो दायो लाबोबाय आरो होमबाबो लाबोखानासो दोनफैदों लोगोफोर उनावहायसो बानायनायखौ जागोन खोमादां आरोना दायो बानायथ'नाय जानाय नङा एसे लासैनो बानायनोसै आरो लासैनो एसे थान्दा मेलेमाव मोजांनो बानायनोसै आरोना लोगोफोर नुवारिबो सागे र मैं बबेथिं दोनगोन बेखौलाय ओइ जारुतारु नै लोगोफोर दिनैहाय नैबेखौ मोनसे लाबोबाय लोगोसे नैबे कार्टन मोनथामबो आरो नैबे नै लोगोफोर टाउननिफ्राय जेबो जाबोनाय जायासै नालाय ओमफ्राय दासो नै साना गोथां जानो होनना लाबोफाखादोंमोन आरो बेखौनो जानोसै दायो हाबाय प्लाइबर्ड लाबोनायावहाय थांबाय लोगोफोर माबा 9490 टाका आरो बे बिट लाबोयो नालाय बिटआवहाय 550 आरोना लोगोफोर गासै जाबाय 10,001 टाका थाइसे ओमफ्राय बिनि उनाव डिसकाउन्ट बिनानै 200 खम होबाय आरो बाकीफोरा सब मेडिसिननि बेबो मेडिसिन आरो बे रिसिपआबो मेडिसिन ओमफ्राय नैबेफोरबो सब मेडिसिन गोजा हा ডিকোডটা মোৰ বেগত আছে তুমি ডিকোড কৈছে হা সি ওলাইছে ৰেবিট কিবা কিবি এইবিলাক